साहेबा बारबाय बस बेखौ ग्रुपआव लाफा जानाय नंला आंनिबाथ' बेखौ आउट खालामनांसिगौ ग्रुपनिफ्राय सनानि मालाखौ खावनो नागिरदोंमोन दाखालि आंखौ साहेब दैमालुनि मालाखौ मानो खावनो नागिरनाय नोङो बाथ्राया बिदि नङामोनलै सोमदोन दैमालुआ उन्दुबाय थानाय समाव मालाया बोरैबा हेबना थानायखायसो आं लानायाव बोरैबा खस्थ' मोनगोन होननासो बोखारना होदोंमोन आं बबे मेथाइखौ मोनजानाय मा होनोमोनलाय साहेब नों माथो बिसुनि सेन्देलखौ लाना थांदों नागिरबाय दं नोंखौ आदै बे सेन्देला बिसुनि नङा बे सेन्देलखौ आङो बाङानि दखानावसो 50 थाखायाव बायना लाबोदोंमोन हाजिरा मावनायाव सु मायबा मायबि हाबबाय थानायखायसो बायखादों आं बेखौ बिच्छुआ आरो दैमालुआ आरो बिसोर आंखौ सिखाव बायदि मोनदों नामा साइप्रासखौ सिनायाखै बिसोरो साइप्रास गवा बिसोरजों मैया दैमालु आरो बिसुखौ मोननायब्ला गावथारथारगौमोन साला सोमदोन नोंबो बिसोरजों थाफा बिसोर नोंखौबो सैखाथारा थाफाथारनांला बिसोरजों जों सिखावानो नङा सिखाव होनना एरना होदो बसनो रागा फोजोंना लाबाय थादो साला जोंखौ गवा नोंसोर आंजों साहेब रासो आङो Can anybody out there hear me?